Hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसेबाव फिन बरायहरफिननाय थाबाय। दिनै माने फुल जससो साइकेल राइड खालामगासिनो आरोना। ओमफ्राय मुसलपुराव सानैसो लोगो दंबावो, बिसोरखौ लोगो हमहैग्रोनि। स' नोंथांमोना नायलांबाय थाथ'। So guys, finally आं मुसलपुर मोनफैबाय आरोना। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जि बहुत गोजान थांबावनांगौ, आधायानो जायाखै लामाया। ओमफ्राय आं दा गिबियावनो लोगोफोरखौ लोगो हमहैग्रोनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाथ'। नोंथांमोननो सोरनोबाफोर बाजाज कम्पानिनि बाइक नांगौबाथाय बेवहाय मोननाय जागोन। गोजोन्थों। स' गाइस, जों दा मुसलपुरनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना उनाव सासे दं लोगो, ओमफ्राय सिगाङाव सासे, नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय दा जों स्टार्ट खालामलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय था आरोना। स' गाइस, जों नै मुसलपुरनिफ्राय ससे फैबाय आरोना। मा जायगानो नामखौ एसेबां मिथिया। ओमफ्राय थांगासिनो नै मालाय दामि साइकेल लानानै, नै जों खम दामि साइकेल थांगासिनो आरोना। बिदिनो माबाफोरजों मालदार मानसिफोरजों, ओरैनो सिगाङावबो नोंथांमोना नायनो हागोन। ओरैनो मालदार मानसिफोरजों थांगासिनो, जोंफोर गोरिब मानुस। स' गाइस, जोङो बेरे फुंजानि गुसु बार जानानै जोंनि लामाथिंजाय आगान सुरलांगासिनो आरोना। ओमफ्राय नोंथांमोनखौबो आं खावलायो, नोंथांमोनाबो बेबायदि गुसु बारखौ मालाबा सिखारनानै जानो नाजा आरोना। मानोना बे फुंनि बाराव जितु फ्रेशनेस मोनो, बे फ्रेशनेस मोननायखौ नोंथांमोना मालाबा फिल खालामनो नाजा आरोना। स' गाइस, नोंथांमोननोथ' खोन्थानाय जायाखै जि डेस्टिनेसनसिम थांगोन जोङो। ओमफ्राय दा थांगासिनो आरोना, गया मेंबाय ससेयावनो। ओमफ्राय जि डेस्टिनेसनाव लासै थांगोन, बियो मोनसे दैमा आरोना, मोनसे दैमा दङ। ओमफ्राय जों बेयाव लासै थांगासिनो आरोना। स' नोंथांमोना दैमाखौ थांनानै मिथिगोन दे। आं दा नामखौ खोन्थाथ'आ नोंथांमोननो। ओमफ्राय दा जों जायगासिम मोनहैबाथाय नोंथांमोननो खोन्थागोन आरोना। गाइस, एबार नै साइकेला सोलायबाय आरोना। मालदार मानसिफोरनि साइकेलखौ सोलायदो, दसे सम एक्सपिरियेन्स लादो। मालदार मानसिया दसे सम एक्सपिरियेन्स लादो आरोना, दामि बायनो हायाबाबो। मेंबाय खिन्थु बयानो। स' गाइस, जों फैयै दानि गासि मोनफैबाय आरोना। ओमफ्राय बे जायगाया मम'नि थाखाय फेमास आरोना। जोंनि एरियायाव माने बिनि मम'आनो टेस्टिसिन जायो सबनिसायबो। जोंनि बाक्सानिफोराथ' मिथिखायो जानांगौ। ओमफ्राय जुदि नोंथांमोननो मम'नि भिडिअ नांगौबाथाय नोंथांमोना कमेन्टआव होना होबानो जाबाय आरोना, नांगोन होननानै आं बानायगोन। गाइस, लामाया बया लेथ्रा आरोना। जोङो मा होनो सकि थांग्रा लामाथिं थांगासिनो आरोना दा। ओमफ्राय लामाया डेन्जार लेथ्रा, मेंग्लिजोब्बाय। स' गाइस, जों जायगाखौ फाइनेलि मोनफैबाय आरोना। ओमफ्राय जों नैथिं थांबाथाय दलंखौ मोनो आरोना। दलंआ बायना दोङो। ओमफ्राय जों नैथिं हाबनि आरोना, दैमाथिं। नै दैमाथिं थांबाय। बिथिं ओरै दलंथिं बारलांबाथाय नोंसोरो सुबुनखाता, ओमफ्राय ओरै सकि थांग्राखौ मोनलांगोन आरोना। ओमफ्राय नै जों दा हाबबाय बेवहाय। स' नोंथांमोना दा नायनो हागोन, नै दिरिं दैमा ब्लां गुवार आरोना। ओमफ्राय गोसोम जोमै दाखा
अखा हाहां जादों आरोना। So guys, जों फाइनालि जायगाखौ मोनफैबाय आरोना। बया मेंबोबाय, बया गोजान सलायबोदों आरोना साइकेलखौ। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै दिरिंनि दलङा नै आरोना। ओमफ्राय लास्ट इयारमोन खोमा, ओमफ्राय नै दलङा माने दैया बुरजा जानानै बायलांदोंमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना खनसे भिउखौ नायना ला माबायदि नै दैमाया इयो आरोना। ओमफ्राय ओइथिंजाय हाजो नुजायोमोन आरो माने। ओमफ्राय दिनै माने बोथोरा अखा टाइपनि ना, ओंखायनो दिनै हाजो साजो नुजायाखै आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था, जों थांनि आरोना इयाव माने एसे दैमायाव थांनि, नोंथांमोना देखायलांनो, नोंथांमोना नायनानै लाबाय था। So guys, जों गाहायथिं ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय अखाबो फिसा फिसा थाइफ्रिगासिनो, अखाया माने फिसा फिसा दहायनो अखा हाहां जाखादोंमोन। ओमफ्राय फिसा फिसा थाइफ्रिगासिनो अखाया। ओमफ्राय नैला गाइस दैमाया, आं दैमायाव हाबनोसै आरोना। हाबबाय गाइस, दैमायाव हाबबाय आरोना। नोंथांमोना नायनो हागोन नै दै पानि नै दैमाया। ओमफ्राय ओइफोरथिं अन्थाइ थिखांगासिनो आरोना। So guys, bया अखा हाबाय आरोना। ओमफ्राय थेवबो भिडिअ बानायगासिनो अखा हाबाबो नोंथांमोननि थाखाय। जायगाया बया गिदिर आरोना, माने गुसु गुसु दै, माने आं दै थाबायगासिनो। ओमफ्राय ओइथिंबो नोंथांमोना नायनो हागोन नै। ओमफ्राय ओइथिंबो बया दै गोजा आरोना। ओमफ्राय दा अखा हाबाय, ओमफ्राय दलं सिङाव हाबहैनायदो आरो दा, माने अखाया बुरजा जाबाय नालाय। जों दानिया जालायनोसै आरो गाइस। माने न'आव फुङाव जेबो जाबाखैमोन, ओमफ्राय नैयाव बुट सोमना लाबोदोंमोन, बेखौ जानोसै। नैथिं बिउटिफुल नाजारा, ओमफ्राय नैथिं जों जागासिनो। नोंथांमोना नायलांबाय था। So guys, नोंथांमोनाथ' नुबाय जायगाया माबायदि। जायगाया बिराद अन्थाइ दंसोयो आरोना। माने इयाव मेनलि ओइ ट्राक डाम्पारफोरा, नोंथांमोना नायनो हागोन नै डाम्पारफोरा माने अन्थाइफोर दैखांबाय थायो आरोना। अन्थाइफोर लांनो फैयो इयाव। ओमफ्राय सोरनोबा अन्थाइ नांगौबा लांफैनो हागोन बेनिफ्राय। ओमफ्राय जों दा थांफिननोसैयानो आरोना। माने दिनै ओरैनो मर्निंआव माने साइकेलबो सालायथारनाय जायाखैमोन ना, बिराद गोबाव जाबायमोन। ओंखायनो सिम्पोल राइड खालामदोंमोन आरोना दिनै। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेबां मोजां जायाखैबाबो नोंथांमोननो देखायबाय आरोना। ओमफ्राय जों दा थांहोलांसै आरोना न'थिंजाय। So guys, जों दानिया दैमाखौ टाटा बाय बाय होनानै न'आव थांफिनसै आरोना। नोंथांमोनखौबो दिनैनि थाखाय टाटा बाय बाय होथ'बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो। बाय बाय।